আৰু তেওঁলোকৰ ৰাজনৈতিক স্বতন্ত্ৰতা ৰাখিবৰ কাৰণে আমি সেই মানুহবিলাকক উচ্ছেদ কৰিছোঁ। কোনো গুণগুণ চেতিয়াক আমি উচ্ছেদ ঘৰত যদি অলপ খুন্দা এটা লাগিলে আমি কি সহ্য নকৰিম? ইউএন ব্रह्मनि मुर्तिखौ बे जौसाङाव मोनसे पलिटिकेल पार्टिनि मिटिङाव माबोरै बे जौसाङाव दोनोमोन? मामाया फोरमायनाय बादिब्ला जोंनि आसामाव बांलादेशि मानसिफोरखौ जेसेबांनाखि थाया माने होखारगोन ना। जोङो बांद्राय असमिया जातिफ्रा बांद्राय अयथासारि अहंकार जुदि खालामोब्ला बेखौ मानिनाय नङा बा जोंनि जायगायावनो जोङो मालाबा आखाइ दिखांनांगोन। आरो बर'नि मोनथामबो राजखान्थि हान्जाफोरखौ ज' जानो थिनदों। मामाया बुंनाय बायदिब्ला अब्ला मा पइन्टजों बुंदों बेखौ माबेबा मोनसे BJPआ BTCखौ गावनि खबजायाव दोननो सानदों नामा, बे मोनसे। आरो BJP जे क'क्राझाराव BJPनि राजनिति हान्जा मोनसे मिटिङाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे बिनि मुसुखा जे जोंनि बर'आ माखासे आबसुआ बा माखासे जोंनि बर'नि राजखान्थि हान्जाफ्रा बेखौ लानानै एसे एनै सिगां राजनिति खालामदों। बे राजनिति खालामनायाव जोंनि बर'नियानो खालामाखै, नाथाय BJPआसो फेक्सारदों होननानै खालामदों। अब्ला मा जानो हाथावग्रा? याबो जोंनि बड'लेण्डआवनो थानानै जोंनि BTCआव फैनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा दोननानै भट बिनो एबा राजनिति खालामनो नागिरदों नामा? बियो जानो हाथाव नङा। आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जे हरिचर ब्रह्म सारा बिनि सायाव मा खोथा बुंदों आरो मामाया मा खोथा बुंदों, नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। जोंनि BTC इलेक्सना फैगासिनो दं। मोनथिनायाव सेप्तेम्बर मासाव जागोन बायदि जों खोनादों। दा थिग बेबायदिनो गोबां पार्टिफ्रा मिटिं खालामगासिनो दं। थिग बेबायदिनो क'क्राझारावबो दिनै BJPनि मोनसे गिदिर मिटिं जादों। बे हाबाफारियाव आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे BJPनि प्रेसिडेन्टजों लोगोसे आसामनि मिनिस्टार BTCनि EM गोबां नुजाथिफैदों। मिटिङाथ' थिगैनो दं, बाय जेबो प्रब्लेम गैया। नाथाय बे मिटिंनि जौसाङाव जोङो बयबो नुनो मोन्दों जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म हारिनि बिफानि मुर्तिखौ नुनो मोन्दों जौसाङाव। नाथाय जोंनि इउएन ब्रह्मनि मुर्तिखौ बे जौसाङाव मोनसे पलिटिकेल पार्टिनि मिटिङाव माबोरै बे जौसाङाव दोननो मोनखो? आसरित। जों गोदोनिफ्रायनो नुबोदों जोंनि लकेल पार्टिफ्रा BJPआनो जा UPआनो जा बा PC दा गोदोनिफ्राय जोंनि इउएन ब्रह्मखौ बेबायदि जौसाङाव स्टेचु दोननानै इउएन ब्रह्मनि नामै भट बिनाय जों नुफेराखै। नाथाय दिनैसो आं बेबायदि नुथायखौ नुबाय। BJPआ जोंनि इउएन ब्रह्मखौ लानानै बिसोर भट बिनो सानदों नामा? जोंनि इउएन ब्रह्मखौ थाथिल' खालामनाय जादों, लोगोसे जोंनि हारिखौ थाथिल' खालामनाय जादों। जोङो जेराव इउएन ब्रह्मखौ जोङो हारिनि बिफा होननानै बुङो, बिथांनि मुङै दिनै आसामाव फरायसा सान हिसाबै फालियो। बिथांखौ दिनै बेबायदि पलिटिकेल पार्टिनि जौसाङाव दिखोनानै पलिटिकेल खालामनायाथ' बेथ' जोबोद निन्दा, माने जघन्य खान। आरो जोङो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जानानै सोंखारियो बेफोरबायदि हाबाफारिखौ दालाथों आरो गुबुन पार्टिफ्राबो दालाथों। ৰাজনৈতিক দলসমূহ একলগ হ'ব লাগে। আপোনালোকে ইমানটো BJPক আশীৰ্বাদ দিছে, অলপমান আপোনালোকেওতো ৰিয়েল ৱৰ্ল্ড জানে। আমাক আৰম্ভ কৰিব দিয়কচোন। সেই উত্তৰ দিবৰ কাৰণে অলপ দিন ৰখিব লাগিব। আপোনালোকৰ মূৰত ফুল চন্দন পৰক যদি আপোনালোকে ভাবে যে BJP একক সংখ্যাগৰিষ্ঠতা পাব। স্যার, BTR ৰাষ্ট্ৰীয় দলে আঞ্চলিকতা দলক গ্ৰাস কৰিব নেকি অনাগত দিনত? BTRে যে কাকো গ্ৰাস নকৰে তাৰ প্ৰমাণটো যোৱা কাউন্সিলখনে। BJPৰ মেজৰিটি আছিলে, আমি ডেপুটি CMও লোৱা নাছিলোঁ, CMও লোৱা নাছিলোঁ। আজিওতো কাউন্সিলত BJPৰে বেছি মেম্বাৰ। যদি সংখ্যাগৰিষ্ঠতা লাভ কৰে আজি আমি কি কৰি আছো? আজিওতো কাকো গ্ৰাস কৰা নাই, বৰঞ্চ সকলোকে আগুৱাই দিছোঁ।
আৰু মইতো বিচাৰোঁ যে বড়ো ৰাজনৈতিক দলসমূহ একলগ হ'ব লাগে। আৰু স্যাৰ অহাবাৰ চিফ নিৰ্বাচনত কিবা ফৰ্মুলা বিশেষ ফৰ্মুলা হ'ব দেখা যাওক। মইতো মোৰ লক্ষ্য এটাই যে বড়ো তিনিওটা ৰাজনৈতিক দল এটা হ'ব লাগে। থেংক ইউ স্যাৰ, থেংক ইউ। এই কথাটোতো মই গুৱাহাটীত প্ৰেছ কনফাৰেন্স কৰিম। এই কথাটো কংগ্ৰেছে ৰাজনীতি কৰি আছে। কৰিমগঞ্জ, ধুবুৰী, চাপৰ, শিলচৰ এইবিলাকৰ ৰাইজ গৈ লখিমপুৰত বহিছিল। আমি লখিমপুৰৰ ৰাইজৰ অস্মিতা আৰু তেওঁলোকৰ ৰাজনৈতিক স্বতন্ত্ৰতা ৰাখিবৰ কাৰণে আমি সেই মানুহবিলাকক উচ্ছেদ কৰিছোঁ। কোনো গুণগুণ চেতিয়াক আমি উচ্ছেদ কৰা নাই। এইটো একেবাৰে অসত্য কথা। আৰু 350 বাংলাদেশী খেদিবলৈ যাওঁতে আমাৰ কোনোবা মানুহৰ ঘৰত যদি অলপ খুন্দা এটা লাগিলে আমি কি সহ্য নকৰিম নেকি? যদি আমাৰ কাৰো গাতে অসম আন্দোলনত বিদেশী খেদিবৰ কাৰণে 855 জন শ্বহীদ হৈছে, এতিয়া যদি অসমীয়াই ভাবে যে 500 বাংলাদেশীক উৎখাত কৰক, কাষত মোৰ ঘৰটো আছে, সামান্য খুন্দা এটাও নালাগিব, তেনেকৈ জাতিটো বাচিব নেকি? তাতে কি হ'ল? কঠীয়াখিনি গ'ল, আকৌ লগাই দিলেই হ'লহেঁতেন ৰাতিপুৱা। তাক লৈতো ৰাজনীতি হ'ব পাৰে নেকি? নাই, ৰাজনীতি কোনে কৰিছে? যোনে এই মহিলাগৰাকীৰ নামত বাংলাদেশীখিনিক সংৰক্ষণ দিব খোজে। উদ্দেশ্য মহিলাগৰাকী নহয়। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जे बर'निनो स्ट्रागल खालामजेनग्रा, जे बिनि सायाव माब्रै बा बर'फोरखौ BJPआ भट मोनगोन, जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर'फ्रा मारियो नालाय, बेनि मुसुखा खालामनानै माब्रैबा खबजायाव BJPआ BTCखौ माब्रै मा खालामनो हागोन एबा माब्रै भट मोनगोन, बेखौ मोनसे केपचार खालामनो नागिरदों। आरो मोनसेया ओरैबायदि, नै दा जोंनि आसामाव बांलादेशि मानसिफ्रा गोबां हाबफैबाय, बा बैसोर मानसिफ्रा संसार जाफैबाय। संसार जानानै बैसोरो मोनसे न'खर गठन खालामगोन। न'खर गठन खालामनानै माखासे मामानि बुंनाय एबा साननायाबो मोजां, जोंनि BTCआव हाबनानै बा आसामाव हाबफैनानै गोबां संसार जानानै बैसोर बायदि मानसियाबो जेनेबा 10, 15, 20 बोसोर बावनो जोनोम जाबाय। जोनोम जानानै बिसोरो बावनो मोनथाय अधिकार थागोन। बेफोरखौ दानिफ्रायनो जुदि मावनानै लायाबा जोंनि BTCआवबो बा आसामाव सानसे जोंनि थागिबि मानसिफ्राबो मोनसे खर' दुंनांगोन। बेनि थाखाय मोजां मावदों जानो हागौ। किन्तु नैबे खोथाया मामाया जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जे बेनि पलिटिकेल हानजाया बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै मोनसे पलिटिकेल भट बिनाया गनायथाव जायाखै आरोखि। अब्ला रायजोफोर, नोंथांमोनहा बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि पिक्सारखौ दोननानै भट बिनायाव मोनसे मोजां जादों ना गाज्रि जादों, नोंथांमोनहा निस्सय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो जायफ्रा आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव गोदान, नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।